हेप्पी रंजालि बैसागो 2021 मायथाइ गोदान बोसोरनि बयनिसिमबो रंजालि बैसागोनि गोजोन हामलायनाय बावहरबाय आरो आं दिनैनिया बैसागोनि मोनसे भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननि सेराव थांनाय बोसोराव लकडाउननि थाखाय माने बैसागोखौ जों रंजा खुसियै फालिनो हायाखैमोन एबार खेबसे नैया आंहा जागासिनो दङ बिबार माला बावनाय जाथ'वाखैनो समा दा इसेबां जायाखै जिहेतु रेडि जागासिनो दङ खालामगासिनो दं आंनि बिसिया आरो नैया थांनाय बोसोराव आंनि बेखिनि जायगा एसे गुबुन रोखोमनिमोन किन्तु एसे बेलेग जाबाय फैगोन बोसोरावबा मा जायो मिथिया किन्तु नैया बावनो थाखाय थियारि जागासिनो दं रंजालि बैसागो 2021 मायथाइ जोंहा बाबाजों आंजों बेबो दुगैखाबाय दा सानैबो रेडि जाखाबाय नामा मम्मीखौ खुलुमनांगोन बाबाखौबो खुलुमनांगोन आयंखौ खुलुमनांगोन ना बैसागोनि आरो नैया जों दा थियारि जागासिनो दङ आंनि बिसिया थियारि जादों आरो बावनो थाखाय दसे उनावनो बिबार माला बावनाय जागोन आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव जाहाथे गोजोनै गोजोन जाहाथे बे बोसोरा बारलाङो थांनाय बोसोराव जिहेतु जों रंजालि बैसागोखौ फालिनो मोनाखैमोन आरो बेनिफ्राय बे बोसोराव जोङो खाबु मोनदों रंजालि बैसागो फालिनो थांनाय बोसोराव कर'नानि थाखाय जोङो रंजालि बैसागोखौ फालिनो मोनाखैमोन आरो एबार खेबसे मोननायलाय नैया जोङो बे खाबुखौ आखायाव मोननानै लामायाव खोमानो सानाखै बाबा दा नों मा खालामगोन बाबा गामसासो गाननांगौलाय गामसा गाननांगौ हा थै गामसा गाननानैसो खुलुमनांगौलाय नैया मान बावदों आंनि खैनाफोर आंनि फंबायनि बिसि आरो आंनि सना फिथर तिनटु सना नैया खुलुमदों आंबो बोर होबाय साननायफोरा जाफुंथों जिउ लावथों जेबो खैफोद आफोद दाजाथों इसोरनि सेराव आंबो आर'जखौ गाबबाय साननायफोरा जाफुंथों होननानै बोर सास्रि हरबाय आरो बोसोरा मोजाङै मोजां सोलिथों होननानै टुपि गाना बैसागुआव नैया 50 रुपिस 50 रां होबाय आरो आं खालामो बैसागोनि खुलुमबाय गिदिरखौ मान होनांगो उन्दैखौ अननांगो ना नों आयं बुलिखौ खुलुमाखै होनबा आयं बुलिखौबो खुलुमनांगोलै दा खुलुमदे ओइलाय आरो फायलायदो हनै नै आंनि आदानि बिसियाबो लाना फैदों बाजैया आंनि थाखाय मा लाबोदों नोंथांमोना नाय आंनो गेन्जि गांसे होबाय आंनि गथ' लाला कुमार बड'सानि थाखाय स्पर्टिं गांसे आरो आंनि बिसिनि थाखाय ब्लु कालारनि ब्लाउस गांसे लाबोदों नोंथांमोना नायब्लानो जाबाय आरो आंखौथ' खुलुमनो मोनखाया जास्ट होदों आंनि बिसिनो होखोमोन आखाइजों आखाइ लानाय जाबाय खुलुमनो मोना आं उन्दैसो जिहेतु आरे पेटिनोबो हो पेटिनो मा लाबोदों नों दालाखै पेटिनोबो गस्ला होगोन ना पिन्थ'बाय ना नैया रेडि खालामगासिनो दं समा दा बारा बाङाखै जिहेतु दासो फुं जादोंथ' लासै जागासिनो दङ 9:30 9:30 थांनाय बोसोराव बे लामायाव गारि खाराखैमोन दिनैनि दिनाव बे लामायाव गारि खाराखैमोन फुरा लामाफोरा खाथेनायमोन लकडाउनमोन थांनाय बोसोर 2021 मायथाइयाव 2020 मायथाइयाव एबार आरो 2021 मायथाइया सोलायबाय जिहेतु साननाय हनायफ्राबो सोलायबाय आरो बोथोराबो सोलायबाय नाथाय कर'नाया फिन फैफिनगासिनो दङ आरो खोनादोंबो रादाबफोराव नुगासिनो दङ किन्तु एबार लकडाउन होआखै मा थिग लकडाउन जाफिननोबो हानाय किन्तु दिनैनि सानाव जोङो लकडाउन नङैलाय खाबु मोनदों बैसागो फोरबोखौ रंजा बाजा फालिनो थाखाय इयुनाव मा जागोन बेखौ जों मिथिया किन्तु कर'नाया दाबो जोबाखै आरो हामला होफिनदों कर'नाया किन्तु दिनैनि तारिखाव थांनाय बोसोराव पुरा लकडाउन बन्दमोन बैसागोआ माने एकदम मोजाङै जों फालिनो हायासै एबार खेबसे फालिनो मोनदों नैया बे आर'नाइखौ होबाय आं लाबाय नैया आंनि खैनाफोरा होदों आंनि फंबायनि बिसि आरो आंनि आदानि बाजैयाबो आंनो गेन्जि गांसे होबाय आंनि बिसिनो मा होदों नोंथांमोननो दिन्थिनि आङो
beautiful blouse for my bosom wife. नोंथांमोना नायबाय था नैयो समायना ब्लाउस दा गाननायखौ दिन्थिगोन आङो नायबाय थाब्लानो जाबाय नोंथांमोना आरो आंनि थाखाय नैयो फ्रन्ट लाइननि गांसे गेन्जि नोंथांमोना नुबाय आरो नैयो आंना बिसिया फुरा थियारि जागासिनो दङ बावनो थाखाय बारा सम नांलिया बावनो सम जासिगोन नैयो थाग थियारि जाबायानो बावनो थाखाय बारा सम नांलिया नैया आं नोंथांनो बिसिथिं आलारि बाथि लगायथ'वाखैनो दसे समनि उनावनो आलारि बाथि लगायगोन बोथोरा जोबोर मोजां दिनै बैसागो रंजालि बैसागो फोरबोखौ फालिनो थाखाय इसोरा सुबिदा होदों एबार 2021 मायथाइयाव 2020 मायथाइयाव कर'नानि थाखाय लकडाउननि थाखाय बेबायदि रंजा खुसियै फालिनो हायाखैमोन एबार खेबसे फालिनो हादों फुरा थियारि जाबाय आलारि बाथि लगायबाय आंनि बिसिया आरो आंनि बाबायाबो नै रेडिखानो हाबा खुलुमनानै बहा थांगोन दा जों मन्दिराव थांगोन आदसा नैया खुलुमनो जाहैबाय जनायबा बेलाय जोंनिया रेडि जाबायानो नैया खुलुमनोसै आंनि बिसियाबो थियारि जाबाय फुरा रेडि बावजोब्बाय दा नैया नोंथांमोना नुबाय थांनाय बोसोराव नाथाय बे सुबिदाखौ बे खाबुखौ मोनाखैमोन एबार मोनबाय बैसागो बोथोरखौ रंजा खुसि फालिनो मोन्दों आरो आंजों दङ नैया आंनि वान एन्ड अनलि सासेल' नायल' जाल' लाला कुमार बड'सा आर'नाइखौ लायामोन बेलाय नै आंनि बिसिजों आंनि गथ'जों खुलुमग्रोबाय नै आंनि बिसिजों आंनि अनजालु सासेल' नायल' जाल' गथ' लाला कुमार बड'साजों आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव खर' गंलायना आन्थु खेरायनानै बोर बिदों जाहाथे बे बोसोरा मोजाङै मोजां बाबेनलाङो आरो इयुनसिमबो जाहाथे गोलाव सम जिउ थासान्दिसिम जुग जुग बेबायदिहै इसोरनि सेराव खुलुमनानै संसारखौ बे मुलुग संसाराव रायजो जानो मोन्थों थांनानै थाथों बेराम आजार दाजाथों बेनो थांखि बयनिबो आरो संसाराव मुलुगाव आलो गोजोन फैथों दुखु दाहा खैदां खैफोदा जोबस्रांथों न'खरा मोजाङै सोलिलांथों अनलायना रायजो जानो मोन्थों बेनो आंनि बिसिनिबो थांखि जाथारगोन आरो आंनिबो थांखिया बेनो बय रायजो राजायानो गोजोन जाथों बे गोदान बोसोरा जाहाथे जेबो खैफोद आफोद रावनावबो दाजाथों बेखिनिखौनो आंबो आर'ज गाबदों आरो आंनि फिसायाबो नैया आन्थु खेरायना खुलुमदों जाहाथे बिनि जिउआव जाफुंसारनाय फैथों जा सानो बियो जाथों मुंदांखा सुबुं सासे जानो हाथों जाफुंसार जानो हाथों बेनो थांखि आंनि गथ'नियाबो आरो आंबो बेखौनो बोर सास्रिदों इसोरनि सेराव दहाय आफा इसोर बोराइ बाथौ नोंनि मुं लादों दिनै 1 बैसागो 2021 मायथाइ गोथार सानाव आंनि बिसिया नैया आरो आंनि गथ'आ आन्थु खेरायना खर' गंलायना आर'ज गाबदों जाहाथे नों इसोरा मोजाङै मोजां लाखिथों जोंनि न'खर संसारखौ लोगोसे भगतपारा हालामनि गासै रायजो राजाजों लोगोसे जोंनि गामिनि गासै सुबुं माहारि हालामनि गासै सुबुं माहारि जोंनि जिल्लानि जोंनि रायजोनि जोंनि हादरनि गासैबो मोजां मोजां थाथों बेनो आंनि थांखि आरो बोर बिबाय आफा इसोर बोराइ बाथौनियाव बोसोरा मोजां मोजां बाबेनलांथों नैया नैथियाव जोनोम होगिरि बिमानि आथिं हमदों आंनि फिसाला लाला कुमार बड'साया इसोरा जाहाथे बिनि साननायखौ जाफुंहोयो जिउआव सासे जाफुंसार सुबुं जानो हायो मुंदांखा सुबुं जानो हाथों आरो जोबथारनायाव नैया आंखौ आथिं हमनो नागिरदों आंनि फिसाला लाला कुमार बड'साया बोर लानो सानदों बेलाय आन्थु खेरायदों गिबियावनो आङो जिउ गोलाव जाथों होननानै बोर होग्रोदों नैथियाव जिउआव जाफुंसार जानो हाथों थामथियाव जेबो बेराम आजार जाथों आरो 100 बोसोर थांना थाबावथों आयु गोलाव जाथों बेखौनो आंनि फिसानो आं बोर होदों साननायफ्रा जाफुंदों जेब्लाबो सासे मुंदांखा सुबुं जानो हाथों बेखौनो आङो बोर होदों आंनि गथ' लाला कुमार बड'सानो इयुनाव जाहाथे जेबो खैदां खैफोदनि मोगा मोगि जानांगौ दाजाथों आलो गोजोनै रायजो जानो मोन्थों गिदिर गोलाव जाथों नै आङो खुलुमबायबो आंनि गथ' लाला कुमार बड'साखौ आरो आंबो एसे इसोरनि मुं लानांथारगोन जिहेथु दिनै 1 बैसागो 2021 मायथाइ बे दिनाव जुदि इसोरनि मुं लायाब्ला इसोरा गनायनाय नङा ओंखायनो आङो आफा बोराइ बाथौनि सेराव खर' गंलायना आन्थु खेरायनानै आर'ज गाबदों आंनाबो थांखिया बेनो जिउआ दिनैसिम आलो गोजोनै
बाबेनलांगासिनो दं आरो इयुनसिमबो जाहाथे आरोबाव बेनिख्रुइबो बांसिन आलो गोजोनै जिउआ बाबेनलाङो संसाराव जेबो खैदां खैफोद दुखु जाल्लानि मोगा मोगि जानांगौ दाजाथों आंनि बिसि फिसाजों ग्रोम ग्रोम रायजो जानो मोन्थों रायजो राजानि खैदां खैफोद दाजाथों बे कर'ना भाइरासआ आरो रावनियावबो आरो फिन जाहाथे साग्लोबनो दा हाथों कर'ना भाइरासखौ जों फेजेननो हाथों आंनि साननायफोरा जाफुंथों रां रुफा जेब्लाबो अभाब दाजाथों बेफोरनो आंनि थांखि नोंथांमोननि सेराव आङो दिन्थिबाय नैया आफा बोराइ बाथौखौ आङो खर' गंग्लायना आन्थु खेरायना आर'ज गाबबाय दिनैसे बैसागो 2021 मायथाइ गोदान बोसोर जै आफा बोराइ बाथौ साननाया जाफुंथों दहाय आरो नैया 1 बैसागो गोथार सानाव आंनि बिसियाबो आंनि आथिं हमदों बोर लादों आंबो बेखौनो बोर होबाय जाहाथे जों सानैजों रुजु रुमु आलो गोजोनै रायजोखौ जानो मोनबाय थाथों जेबो खैदां खैफोद नांलाय खमलाय दाजाथों बेनो थांखि आंनिया साननाया जाफुंथों आरोबाव जोबथारनायाव नैया दहायनिया तिनटु सनामोन बे आरो कुटु सना अननानै जोङो कुटु बुङो आरो सासेखौ अननानै तिनटु होनना बुङो बे गिदिर सासेया पुनाल कुमार बर'आबो आंनि आथिं हमबाय नैया बोर लाबाय आं बिमायं जायो जिहेतु आंनि बियादै आरो बेबो बोर लादों साननाया जाफुंथों आं बोर होखाबाय जा बोर होनांगौ होगासिनो दङ आरो बेनो नियम खान्थि गिदिरखौ खुलुमनाय उन्दैखौ मान होनाय नोंथांमोना नुबाय नैया गिदिरखौ खुलुमदों आं जिहेतु बिमायं जायो आंनिफ्राय खुलुमना बोर लादों नैया पुनाल कुमार बर' आंनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानदों मानोना बांद्राय गोलाव जाबा नोंथांमोनाबो नायनो बागोन आरो आङो बेखिनियावनो फोजोबनो साननायनि जाहोनानो जाबाय आंहा आरो भिडिअ खालामाखै बेखिनिखौनो खालामथ'बाय आरो रंजालि बैसागो 2021 मायथाइया गोजोन जाथों बयनि सेरावबो गोजोननि रादाब लाना फैथों खैफोद आफोद दाजाथों जै रंजालि बैसागु 2021 जै आरो आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामालासे आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर थाबाय एसेनोसै गोजोन्थों।